गावनि बायदियैनो बे समखौ लानानै बे खामानिखौ मावनो थाखाय एसे सम लानायनि गेजेरजों औवा गोदान बिलाइ गोदान लोगोसे जोंनि बाथौनि गारजेन नोंथांनि नैबे नुजाफैनाया बाहागो लानाया जोबोद ओंथि गोनां आरो बेसेन गोनां आरो इसोरा नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामथोंसै। मिथिनो मोनदों जोबोद खस्थ' जादों ने हरनि 2टा बाजियाव सफैदों ना 1टा बाजियाव सफैदों आरो बेबायदि खस्थ' खालामनानै नोंथांमोना बे रेबिकानि जुलिखौ जाफुंसार खालामनो बाहागो लाफैनाया बे बावगारजानाय नङा, बेयो गोसोआव थागोन आरो इसोरा halo kawan.
Hậu xe ra. Đúng à, một con trâu nữa. Hậu xe ra. Hậu xe ra. Tại vì là bà đây là đâu. Tôi cầm năng người. Давай, bấm đây ạ. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ